गिबियावनो आं गहपुर खौरांनिसिम आङो आंनि हामलायथिखौ बावहरबाय। दिनै गहपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलआ जों दिनै बरफुख्रियावहाय जोंनि जिल्लानि मावख' बेखेवनाय जादों आरो बे मावख' बेखेवनायजों लोगोसे जोङो गहपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोननै जों ब्लक दानायनि दाफुंनाय जादों। गिबियावनो जों हलंगि ब्लकखौ दिनै हलंगि ब्लकनि इउथ पेरेन्ट्स बडि आरो आइजोखौ जोङो दिनै दानाय जाबाय। लोगोसे फैगौ 27 फेब्रुआरियाव जोङो बुरै ब्लकखौ दानायनि थाम-थिम खालामनाय जादों। दिनै जोङो बे ब्लक कमिटि दानायजों लोगोसे जोङो गहपुर जिल्लायाव जे इउपिपिएलआ दाबो बिराद स्ट्रङै दं बेखौ जों फोरमायनो हायो। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय दिनै जों मावख' बेखेवनायजों लोगोसे फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे गोख्रों जों बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जों बुंगोन जे थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जोंनि गहपुराव मोनसेबो खामानि मावाखै। बरन्स नैबे इउपिपिएल सरकारनि दिनाव जोंनि गहपुराव हरनाय मुंख्लं मोनसे भबननि थाखाय हरनाय स्कुलाव होनाय स्किमफोरखौ गासैबो बिपिएफ सरकारा दानजोबनानै जोंखौ गहपुरनि रायजो राजाखौ मोनसे लाजि फोनांनाय बायदि जों नुनो मोनदों आरोखि। आरो बेराफारसे जोंहा जिहेतुके बाहाय थांनाय धनस्री समस्तिजों जोंखौ सरजाबनानै बे बिसायख'थियाव गेलेहोदोंमोन। बेयावबो दिनै बिटिसिआव 420टा भिसिडिसि थासेयावबो जोंनाव मोनसेबो भिसिडिसि खालामनाय जों नुनो मोनाखै। बुंनो थाङोबा जोङो बेखौ बुंनांगोन जे जोंनि बे गहपुर हालामखौ मोनसे बिमा बाथुलनि मेगनजों थांनाय बारनिफ्राय नायबोगासिनो दङ। जों बेनिखायनो रायजो राजाखौ खावलायगोन फैगौ नैबे बिधानसभा इलेक्सनाव जोङो इउपिपिएल दोलोखौनो स्ट्रङै जि दोलोखौ जों माने सापर्ट खालामनानै जोङो मोनसे बिधानसभायाव जाहाथे जोङो गोख्रों मोनसे बाहागो लानानै जोंनि एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनानै गहपुरनि एबा सनितपुर बिश्वनाथनि जिथुनाखि थालांनाय जिथुनाखि माने गामि बेखौ सोसनजोबनानै फुललि इमप्लिमेन्टेसन खालामनानै 60टा समस्तिनि खालामनानै जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे बेनिफ्रायबो बिटिसिनि मोनसे गोख्रों बाहागो लानो हायो, समस्ति दाफुंनो हायो, जों बेखौ खावलायगोन। आरो दिनै जोङो नैबे थाबाय थानाय बे काउन्सिल सरकारखौ बुंगोन बिथाङा जाहाथे दा जि पावाराव दं बिथाङा जाहाथे बिमा बाथुलनि मेगनजों नायालासिनो जोंनि गहपुरखौ जाहाथे नायो। बेनो मानो नायो होनना गहपुरनि थाखायसो फार्स्ट माने बर' थगा जादोंमोन आरो बर' थगा जानायखायसो दिनैनि थासारियाव फैनानै दिनै माने बिएसि बिटिसि बिटिआर मोननो हादों। बेनिखायनो जों खावलायगोन गहपुरनि आं मोनसे समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव आं एबसुनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै आरो लोगोसे दा आथिखालनि गहपुर डिस्ट्रिक्ट माने इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट हिसाबै आं खावलायगोन जे फैबाय नैबे थाबाय थानाय सरकार बे सरकारा जाहाथे गहपुरनि जिखिनि अभाब सनितपुरनि जिथु अभाब बेखौ जाहाथे सुफुंना होयो आं बेखौ गोख्रोङै खावलायगोन। आरो फैबाय थानाय समाव जों बिथांखौ मोनसे गोख्रों नोजोरजों नायगोन। बिथाङा गहपुराव होलांनाय खोथाफोरखौ बेनि मुंख्लंफोरखौ मा नोजोरजों नायो। दिनै देबोरगावनि सिमेटेरियाव गहपुरनि 534 मुंख्लंखौ खाम्फा गायसननानैल' जाया, बिथांमोननि परियाला दिनै रिजार्भेसन मोननांगोन साख्रियाव। आं बुंगोन बड'लेण्ड दानि पावाराव थानाय सरकारखौ बुंगोन जे बड'लेण्डआव जिहेतुके 35 लाख माने सुबुं अनजिमायाव 8.5 लाख बर' दं। बेनिखायनो बे मुंख्लं परियालखौ 50% बिटिआरनि साख्रिफ्राव सोसननायनि थांखि लानानै जाहाथे बर'फोरनि मोनसे जिउ खांनायनि राहाखौ जाहाथे जाफुंसारहैयो बेखौ खावलायगोन आं। बेनिखायनो इउपिपिएलखौ आङो आरोबाव गोख्रोंसिन थानो थाखाय आं खावलायनानै आंनि बुंनायखौ आं गोजोननायखौ फोरमायथिनाय जाबाय।